हाय लोगोफोर नैबे दख'नाया सफैबायमोन ओमफ्राय दायो आं बेनि अर्डार लागासिनो नै माखासे सोखाबाय ओमफ्राय नैबेखौ दायो आं एसे बेखेवनानै देखायना होनोसै ओरैबायदि मोजांखा नैबेनि दख'नाया सोर फास्राया नैबेयो नै सोर नांगौ थाबनो स्क्रिनशट लानानै अर्डार खालामहरदो नै ओरैबायदि बासिनो हाखाया बे दख'नाखौ नायनो हागोन ओमफ्राय आं दख'नाखौ एसे ओरै खिथिना होनोसै र' सोर नांगौ थाब अर्डार लाहरखादो नै बिसोरो अर्डार खालामखानाय दंमोन नालाय ओंखायनो दायो सफैबाय आरो बिसोर थांफिनजोबखासिगोन दा लोगोनो ओमफ्राय नै पेकिंबो जाखांजोबखाबाय माखासेखौ देखायबाय थाजोबासै आङो ओमफ्राय नैबेयो जाहैबाय 1500नि जाय 1500नि दख'ना नांगौ होनबाय थादोंमोन जोंनियावबो अफाराव होबाय जों बेखौ दायो 1500आव होजोबबाय नै बिसोर गांनैया 15 ओमफ्राय नैबेनिफ्राय बिसोरो 16 गोजा आं देखायना होनो नै 15नि गांनैखौ नायनानै लाग्रो बिसोरो 15आव होजोबगोन आरो इसोरखौ ओमफ्राय नै बिसोरो जाहैबाय 16नि नै बे सानफ्लावार ब्रेन्डनिमोन दै सनाफोर नै नायनो हागोन सानफ्लावार ब्रेन्डनिमोन बिसोरो ओमफ्राय नैबेखौ बिहरबाय थानायलाय नैबेखौबो लाबोफिनबाय ओमफ्राय बेबो अर्डार दंखाजोबोमोन माखासे नैबे गांथामाल'सै आरो दायो सोर नांगौ स' थाबनो माबाखादो स्क्रिनशट लानानै होखानाय नाम्बारावहाय वाट्सएप खालामहर ओमफ्राय गुवाहाटियाव थानाय आगैमोननि थाखायथ' अफाराव होगासिनोखा दाखालिनिफ्रायनो आगैमोना सोरबा लांफैगासिनोखा जाय गुवाहाटियाव फैनानै लांफैदों नै बेखौ बासि नायै लांनो हागोन गुवाहाटियाव थाग्रा आगैमोननि थाखायथ' अफाराव दंखायो ओमफ्राय अनलाइननि थाखायबो एसे अफार दङ खिन्थु जाय इयाव फैनानै लांफैगोन बिसोरनि थाखाय बांसिन आरो देलाय दामखौ खोन्थालाय इसोरनि दामफोरा इसोरनि दामफोरखौ आं गांसे गासैखौबो खिथाजोबनो हानाय नंला खोमा ओमफ्रायो सोर माखौ फसायदों स्क्रिनशट खालामनानै बिहरबानो जाबाय स्टार्टिं प्राइसआ 16-17 निफ्राय दङ इयावहाय दे ओरै बारा दाम नङा नायनो हागोन नै एसे अफाराव हरजोबगोन ख्रिस्टमासनि नैबे गांनैजों सासे आगैना आबौमोनथाय बे सासे लाबाय आरो गांनैजों जमा सोना हरनांगौ बेखौ दायो इसोर गांनैयाबो 1300आव होदोंमोन ना दाखालि बेखौ बे गांनैया थांसिगोन दिनै दंबावोना गैया 1300 ना 1300नि दंबावो 1300नि गांसे ना गांनैल'सै दां गांसे ना गांनै दंबावो आरो गांसेफोरल'सै खोमा ओमफ्राय नै बेखौ सानफ्लावार ब्रेन्डनिया बिराद मोजांमोन दै बियो लादो जायनो सानफ्लावार ब्रेन्डनिलाय दाम खमाव मोनदों आरो मानो होनबावो नङा होमबा अफार होबाय गासैखौबो नै बिसोरखौबो होजोबबाय थाबनो स्क्रिनशट लानानै होखानाय नाम्बारावहाय वाट्सएप खालामदो ओमफ्रायो आंहा नैबेनि अर्डार हैनो थांसै दायो नै ओरैबायदि हेप्पि आं नैबे दख'ना गांसेनि थाखाय जि मोजांखा नै फैनाय लोगो थांफिनजोबसिगोन गावबागाव न'फोरावहाय न' लाजोबसिगोन मालाय दे साहा मोनलोंबानो जाबाय दे दा आं माल थिखोना होबा लोंहोनोसै दिनै दे होमबा अके बाय दिनैना अर्डार एसे बुरजा नालाय ओमफ्राय थिखोख'नो हानाय नङा नोंखौ लाना थांफानोसै गैया आं बिदियाव नैबे दख'नाखौ आंहा गांसे मोनबावबानो जाबाय बापरे गांनै नोंनोनो बेखौ आरो बैयाव गांसे दङ बै गोजौनिया बियो बारे होनो हाया गांसेल'सै बियो बेखौ नैबेयो देखायनो बावगारदों आङो नैबेयो फैफिनलायबाय नै ओमफ्रायो फैफिननाय लोगो गांसे मोनहैबाय धेकियाजुलियावहाय ओमफ्राय नैबे गांसेल'सै ओमफ्राय आरो गांसे मोनहैबावबाय बरपेटायाव अबेबा मोनहैजोब्बाय आरो जिखुनु जाया नैबे गांसेल'सै दे गावबागाव न'फोराव थांजोब्बाय नालाय अके बाय दे दोनसै बाय बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ